हेलो लोगोफोर सिगाङावनो बयखौबो बरना लाग्रोनाय जाबाय माने बे भिडिअआ मैया 11 तारिख 7 मास 2026 माने जुलाइनि मैया 11 तारिखआव जानाय जाथाय आरोना। ओमफ्राय मैया आं आपल'ड खालामनो सम मोनासै, ओमफ्राय दिनैहाय नै 12 तारिखआव आङो आपल'ड खालामसिगोन आरोना। माने बे मा होनोमोनलाय जाथाया सराइबिलनिफ्राय गसाइगाव थांग्रा लामायाव सिंग्रिजरा होननाय दालाङाव जाफैदों आरोना। माने जाय गारि बैगोमा बिथाङा फन रायलायनो नागिरदोंमोन होनदों, ओमफ्राय फन रायलायनो नागिरदोंमोन बेयावनो बम लोरिनानै ओरैहाय साइडआव थांनानै दंफां दङमोन फांसे खार'खान्दाय दंफां, बेयाव सौग्रावहैदों आरोखि ना। ओमफ्राय गावबो जेबो जायाखै गावबो जेबो जायाखै आरोखि ना। गाव हारसिंल'खामोन, ओमफ्राय गावबो जेबो जखम जायाखिसै। ओमफ्राय एसे नांसोनायमोन नालाय मानसियाबो, ओमफ्राय मा होनो फन रायलायनो नागिरदोंमोन होनदों गाव, बेयावहायनो बोरैबा स्लिप जानानै माने थाल मोनस्लाबैयावहाय साइडजों थांनानै दंफाङाव सौग्रावहैदों आरोखि। ओमफ्राय बेखिनियानोसै आरो, रावबो जेबो जायाखिसै गावबो जेबो जायाखिसै। ओमफ्राय गारिया डेमेज जाजोब्बाय आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। Aku grup pun nama. Apa kau? Antara lah kau berbanding ke kali gua. Kali beneran. Ini musuh. Ya, Ri. ट्रेक्टरजों बोसिगोन आरोना नै खारलानो माबा साखा गिदिंमोन। Apa? Berminggu dia coba. मानसि नै Ayo sekelas kolam lagi. Enggak, kan sih. Status. Status. Ini bisa madera. Putra status. Oh, bisa madera. Bisa madera kita langsung jayo. Gila. Gila kare kasar anu Dubai. Inda dari raya benar kan sehat lah. Apa? Apa kan sehat lah. Driver tuh atas hati sana. Dia ekbar. Dia sudah orang kibat jaga anak orang lagi. Yo.
मा जादों बाव Iya जादों आदसा नोर लाबोबाय नै गारिया Hello guys, hello. Tuh dalam mana ini tuh? मा जादों बेयाव मा जादों Kamu bil saja. मा जाया Apa perlu saja? Oi, bayo doing dah dalam mana? Gila, ses. Poster naik. Dan godan लानो हायो ने? Ini dongkong नांदों ने? नांदोंमोन मोजाङैनो. Yes. Gini baik. Rasa bayakhैलै. Rasa baयबावाखै. Lasa बायबावाखै नै सिगांना. दंफाङाव नांखाबाय नांनाया. दंफाङाव नांबाय. बेबायदि जाबाय ने कन्डिसना गारिनि कन्डिसना नै बेबायदि जाबाय बेबायदि अबस्था जाबाय आरोना yes Gereng dong ada. Gereng dong. Goदान लानो हाखायो ना सुन्द्रेजरा दालाङाव हाब्र'फैदों आरोखि ना हाग्रायावनो बिदि नङामोन बायबाय थिगैनो दंखायो नै थिगैनो दं सिङाव जेबो जायाखै दे सेंग्राफ्रा नैबाव दंफां नांदों दंफां नांना बिदि जाबाय